हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं सोलों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय गिबियावनो गासैनिसिमबो रंजालि बैसागुनि गासैखौबो खुलुमहरनाय जाबाय दायो जोंनियावहाय रंजालि बैसागु बरायनाय जानो नागिरदों आरोना बरायनायजों लोगोसे बिदाय हरनाय गोजाम बोसोरखौ ओमफ्राय गोदान बोसोरखौ बरायनाय आरो जों बेयाव थांनो नागिरदों दायो ओरै आनैमोनबो दङ ओमफ्राय ओरै सासे गथ' ओंखारगासिनो नेगासिनो आरोना दसे जोंनि नै आनैमोना खोमसि नुदों आं बाहेरायाव सान्दुङाव दङ र' इसोरखौबो देखायनो ओंखारनानै दङ आरोना सुबुंजों आनैजों बागुलायबाय खोमा नुवाखै नोंसोरखौ गसं ओंखारनानै दङ रेडिनो ओमफ्राय आनैयाबो गोखा गोखै दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारहोनोसै बोसोरसेनिखौ नामा बैसागु बोथोराव होनोसै ओमफ्राय हायला हुइला मोसानाया मा मोनजागोनथाय बेदर मोनजागोन ना मोनजायाथाय ए अमा मोनजागोन नो अमाजों गोखा गोखै माबा माबि थास' बिथुरिफोर दंलाबायोदां दा खोन्थागोन आं नोंसिनो थांबाय थानोसै जोङो दायो माबा मोनसे बुं नामा गोदान बोसोरनि बुंथ'लालाय दा मोनजाबासो खोन्थानो हासिगोन बुंथ'लानो जोङो दा थांबाय थानोसै आरोना दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला आरो देबनाथ मोसाहारि सार आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गासिबो सुबुं फोनांजाब नेहाथारि गरखि बसुमतारी सार आरो लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि मिंमां हालामनि फोरोंगुरु सारमोन आरो लोगोसे दरनै गामिनि आफादगिरि नेहाथारिजों बाहागो लाफैनो हानाय गगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि लोगोसे बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बेजों लोगोनो हारिमुनि फिरफिला बिरहोगिरि गुवामुख दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि धरनिराम सियारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। जोंहा फिरफिला बिरहोनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'ज मेथाइखौ खननो थाखाय गुरै खावलायबाय। हमजेनगिरि महरै खोरोमदाव संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा गसाइ अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा हारिमु थांनानै थाथों बर' हारिमु थांनानै थाथों बर' हारिमु थांनानै थाथों जय बैसागु बोथोरनि जय बर' हारिनि बे गंनै गामिनि रायजो राजानि हेफाजाबजों देग्लायनि जि गगामुख दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 10थि रंजालि बैसागु फोरबो बरायनाय जि हाबाफारि बेखौ दिनैहाय खुंफुंदों आरो बेयावनो बाहागो लाफैनो हादों दखरा आफादनि गाहाय नेहाथारजों लोगोसे गुबुन बिबानाव थानाय जोंनि आनसलिकनि मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो बेयावनो बाहागो लानो हाफावदों जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि लोगोसे धेमाजि जिल्ला एबसुनिनो गुबुन बिबानाव थानाय मानगोनां जिल्ला आफादनि दैदेनगिरि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनोदि जे मोनसे समाव जोङो बर' जाथिया जे बर' हारिया जे बुहुमाव मोनसे सिनायथि गोनां हारि हिसाबै थांना थानो थाखाय जों गोबां आन्दलन खालामबोदोंमोन आरो बे आन्दलननि गेजेरजोंनो जों बर' जाथिया फैबाय थादों आरो बे फैबाय थानायनि गेजेरजोंनो मोनसे समाव जोंनि बर'नि जि जांख्रिथाय बे जांख्रिथाय समाव माखासे प्रब्लेमफोरनि थाखाय माखासे थासारिफोरनि थाखाय जे जोङो दिनैहाय जि हाबाफारिखौ लानानै खुंदों बै समाव नैबे थासारिखौ जों मोनाखैमोन आरो बै मोनैनि जाहोनावनो जोंनि बर' गामिफोराव जे गोबां गामियाव जे जोंनि जितु बर' हारिनि जि दामजुफोर आरो बर'नि जि
नेमखान्थिफोर बै समाव एसेब्लाबो हयथ' गोमानो हमदोंमोन आरो बै गोमानायखौ नोजोर बोनानैनो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों जे गासै बर' माहारिखौ जे फोजाखांनायनि सम फैफिनबाय जे जोङो बुहुमाव मोनसे जाति हिसाबै थांना थानो नांगौब्ला जे जोंनो जे गावनि गाननाय जोमनाय गावनि राव हारिमु जे गावनि आसार खान्थि आरो गावनि जे दोरोङारि दामनाय देनाय बेफोरखौ जे गासैखौबो नांगोन आरो बेफोर गैयाबा जों जाति हिसाबै सिनायथि होनो हाया दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानानै बे दिनैनि जि बैसागु बरायनाय हाबाफारि जि थांखि लाबोदों जे जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरखौ जे जोङो बोरैहाय जोंनि थांखि लानायजों जे लाइमोनफोरा बोरैहाय जे जोंनि दोरोङारि दामनाय देनाय आरो दोरोङारि गाननाय जोमनाय दानाय लुनाय आरो जों जे गेदेर सुबुंखौ मान होनांगौ बैफोर जिथु आखुथाय बै आखुथायफोराबो जोंनि समाजनिफ्राय गोमानो हमदों जोंनि हालामनि खोथाखौनो जों बुंनो थाङोब्ला बा जों बै समाव जेब्लानोखि जों फरायसामोन जेब्लानोखि जों गुदि फरायसालिफोराव फरायबोदोंमोन उन्दै समाव दाबो जों गोसोआव दङ बै समाव जोङो गावनिख्रुइ देरसिन सुबुंखौ नुयोब्ला बा गंसे फरायसालिनि सोरबा फोरोंगुरुआ जुदि फैयोब्ला लामाफोराव जों साइकेल सालायनानै थाङोबा जोङो साइकेलनिफ्राय ओंखारनानै मान सनमान होयोमोन दा बैफोर थासारिफोरा जोंना गोमालांनो जोंनि मानगोनां आलारि बाथि सावनाय जागायबाय दायो जोंना बयखौबो आलारि बाथिखौ गंसे गंसे सावनो थाखाय गुरै खावलायदों मानगोनां जोंहा धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि निरन ब्रह्म सार आरो मध्य मिंमां बरदल'नि गुदि बर' फरायसा आफादनि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि देबेन वारि सार आरो लोगोसे CWC सोद्रोमा सारखौबो जुलेन बर' सारखौबो सावनो थाखाय गुरै खावलायदों आरो UBPOनि आफादगिरि नेहाथारि दङ आरो जोंहा आजिरा मोननाय बावैसो काथिराम नार्जारि सारखौबो मानगोनां जोंहा जयरामपुर क्लास्टार CRC बिश्वजित सरगियारि आदाखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंहा बे हाबाफारिनि खाथियावनो थानाय फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सारखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय जोंना मोसाखावरिफोरा नै दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे बैसागु फोरबो बरायनाय बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आब्रुथि बे आब्रुथिजों जोङो दिनै बिथांमोनखौ मान होगोन आरो बे मान लानो जोंनि गेजेराव रायजोजों मुं हरजानाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों खावलायजानाय आरो बावैसो उनाव बिथांमोनखौ जोङो मान बावगोन आरो बे जि आइखौबो गसंनानै सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायदों आरो गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मावख' नेहाथारि खरेन बसुमतारि जों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय सुकश्री बसुमतारि बर' सिख्लाफोरा खुलुमजोब्बाय नै जोंना आरो लोगो लोगोनो थाङालि बसुमतारिखौबो मोसानायखौ गसंनानै सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय गंनै गामिनि बिथांमोनखौबो जोङो मान बावनो सानदों आरो जेब्लायबो जों जियानो जा समाजनि दैदेनगिरि गामिनि दैदेनगिरि बबेबा मोनसे धोरोम गुरुनि दैदेनगिरि
जों जेब्लायबो बिथांमोनखौ मान होनांगोन आरो जोङो हेफाजाब होनांगोन अरायबो सिबिनांगोन बेखायनो जिहेतु बे गामिनि दैदेनगिरि जोंहा आफादगिरि नेहाथारि दङ दा बिथांमोनखौबो दख'रा आफादनिफ्राय जोङो गांसे गांसे आर'नाइजों जोङो मान बावनानै खुलुमनो सानदों दा बेखायनो साखाथियाव आङो साग्रिदाव जिरायफैनो थाखाय आं खावलायबाय मोसानो ओंखारबाय नै बिसोरो गम दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय गले गले खावलायदों बेयाव हाइजागुरिनि बैसोगोरा मोनफैजोबाखै आरोना जोंना मोसाग्राफ्रा गासिबो बिसोरो एसे खम जासिगोन बर' फरायसा आफादसिम दैथायहरदों दा बेखायनो हाइजागुरिनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ बेयाव खामफ्रामफ्राय मोफानै बिथराय हमनो होदो बिथराय सेनेल
रावखौ गोसोखाङो गोसोनि रजेखौ गोसोखाङो बिदि हांख्रायनानै लांजागोन आरो आं इदि एसेबां मानसिनि गेजेराव आं खननानै देखायफेराखैमोन दा माने फार्स्ट टाइमखाय एसे गिनायबो मोनदों लाजिनायबो मोनदों मोजांबो मोनदों आरो गावनि रोंगौथिखौ बयनिबो गेजेराव देखायनो खाबु मोननायनि थाखाय जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरो आंबो माने मिउजिकेल क्लास लानाय नङा नालाय आंबो ओरैनो खनलाबायनानै सोलोंनायसो बेखायनो गोरोन्थिया आंना सिगाङावनो थाखायो आरो गोरोन्थिया जालांनो हागौ बयबो निमाहा होबानो जाबाय Pagai bangali nani mugi ding Sansar naiding Pisai na girnami Raijo janayale Daniya manut Dudau surau Liyage Daniya manut Raiku magun Mani jaku Pagai bangali nani mugi ding Sansar naiding Pisai na girnami Raijo janayale Daniya manut Dudau surau Liyage Raiku Mani jaku Terbangun nilai बैसागु बोथोराव जिबना मागुला माब्रायनाय मोसौ दामग्रा आगै गोदनायाव फान्थाव माला आगै बाङालि नोंनि मुलुगनि दिंगिरि संसार नायदिं फिसाय नागिरनानै रायजो जानायालाय नोंनि फिसायाबो जोंबायदि मोसौ लावखार लैयागै जोंबायदि बोरमा गुमग्रा आगै बाङालि नोंनि गिदिं संसार नायदिं फिसाय नागिरना बयखौबो मोसानो खावलायदों नांलायनाय गैया खमलायनाय गैया ज' जोंलाय बर' हारि ज' जोंलाय बर' हारि नांलायनाय गैया खमलायनाय गैया ज' जोंलाय बर' हारि बावगोन जोंलाय माला नानै बराय बावगोन उदां बोथोरनि जावलिया बारलां बारलांबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय उदां बोथोरनि जावलिया बारलांबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय हाबा मारावजों बराय बावगोन जोंलाय माला नानै बराय बावगोन हाबा मामुंजों गाब्रि बावगोन जोंलाय माला नानै बराय बावगोन ओंखाम जानोसै दायो मा ओंख्रि मोनजायो खोन्थागोन नोंसिनो दा जोङो
बयबो हालामाव जोबोद हौवामोन बिमा हालामनिफ्राय बिदिनोसै हाबाफारि जागायनानै बेखायनो बेहाय नुनो थाखाय बयबो बयखौबो जोङो गेदेर उन्दै आयंमोनखौ आबैमोनखौ जायगा थोनाय नङा बयबो खावलायहरबाय बा हनै बिसिना फैदो जानोसै दा ओंखाम जाग्राफोरा जोंना हाथायाव मा मा बायनो रायलायदों इनै माबायदि जालायदों नै साननाया जानायनि हाबाफारियाव नै बयबो मुखुब जाजोब्बाय दायो मोसाखां मेथाइ खनखां आरिखां आरो दा रंजाबावगोनसो खोमा मा नोंना आंना मिरामिस गोखा गोखै खिफि बेन्दों दं खोमा ओंखारदों मोदोमदों होदो अमा बेदर गोनांबो दं माने अमा बेदर गोनांखौ जागोन आख' अमा बेदर गोनांबो दंनो आरोना न' मोनफैबाय दायो न' मोनफैबाय बिराद गरम नै खानायफोरखौ खाथब्लि लाजोब्बाय एकदम सयज' हायैनि ओंखाम जाखांग्रोमोनानो फैखाबाय आरोना जोङो डाइरेक्टनो दसेबो जिरायदिया बिदिनो मोसाबाय रंजाबाय गोदान बोसोरखौ बिदाय हरबाय आरो गोदान बोसोरखौ बराय हरबाय बिराद फुरथि खालामबाय आरोना मोसानानै रंजानानै ओमफ्राय मोसानानै रंजानानै माने आङो बारा मोसानायानो जादिया भिडिअ लायै लायैनो ओमफ्राय मेथाइ खनना होनाय जादों आरोना गथ'फोर मोसानायावहाय मोसानायानो जादिया बारा ओमफ्राय ओंखाम जाखांनानै फैखाबाय नालाय डाइरेक्ट ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै ओंखाम जानाय हाबाफारि जाबाय नालाय ओंखाम जाखांनानै दसे रंजाबावसिगोन खोमा बिसोरो ओमफ्राय आङो थादिया फैखाबाय जोङो सोरबा मोसाग्रा गथ'फ्राबो फैखाजोब्बायमोन नालाय ओमफ्राय गावसोर गोजा रंजासिगोन दा जोङो फैबाय आरो दा न'आव ओमफ्राय ओंख्रियाबो जा गोथाव जादोंमोन ना अनलाजों नाथुर ओंख्रि ओमफ्राय आरो बेजों लोगोसे थास' बिथ'रि दङ थास' बिथ'रियाव ना गोरान ओमफ्राय आरो मिरामिसबो दं थास' बिथ'रि गोजा ओमफ्राय आरो मोनसे गोखा गोखै अमा बेदर अमा बेबु ओमफ्राय आरो गोखा गोखैयाबो मोनसे मिरामिसबावमोन आरोना बरिया बिराद गोथाव जाखादों बिराद मोजां मोनदों आं टेस्टि जानानै ओंखाम लास्रालायनानै जादों आरोना दा न' मोनफैबाय बिदिनो गासैनिसिमबो फिन खनसेबाव गोदान बोसोरनि खुलुमनाय जासिहरबाय ओमफ्राय भिडिअखौ दोननाय जासिगोन आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गासैखौबो